बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ बाक्सायाव सारन्थाइ गावनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि उदालगुरि गामियाव सारन्थाइ गावनायजों जगदीश बसुमतारीनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला जगदीश बसुमतारीया आबाद फोथाराव खामानि मावनो थांनायाव फुंनि 7 रिंगायाव सारन्थाइ गावजानानै जिउ गोमायो। सारन्थाइ गावनायजों जगदीश बसुमतारीया जायगायावनो जिउ गोमायो। जगदीश बसुमतारीजों लोगोसे खाथियाव थानाय मासे मोसौआबो सारन्थाइ नांजानानै जिउ गोमायो। आसाम सरकारनिफ्राय सानै बर'नि फिसा गेलेगिरिनो राङारि अनसुंथाइ होदों। आसाम सरकारनि गेलेमु बिफाननि डिरेक्टर अफ स्पर्ट एन्ड युथ वेलफेयारनिफ्राय जाखांफु फुटबल गेलेगिरि बर'नि फिसा क'क्राझार जिल्लानि बनरगाव खाग्राबारि गामिनि बिस्वजित नार्जारिनि फिसाजो थरायना उपपुर्ण नार्जारि आरो फकिराग्राम लांदांपारा गामिनि थरला नार्जारिनि फिसाजो थरायना माइदांस्रि नार्जारिनो 50,000 रांनि चेक होदों। क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि इनडर स्टेडियामाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सानै बर'नि फिसा गेलेगिरिखौ दुंब्रुयै बरायो, मान बावो लोगोसे रांनि चेकखौ राननानै होयो। क'क्राझाराव रां लुथिग्रा दाखाथिखौ इनकाउन्टार खालामदों। थांनाय जुन दानाव क'क्राझार जिडि रड एक्सिस बेंकनि लांगोनायाव गोजोनफुरि गामिनि ठिकादार बाब्रुबहन बसुमतारीनिफ्राय दाखाथिया 6 लाख रां लुथिदोंमोन। बे जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसआ गोख्रों संदाननानै दाखाथिखौ दिहुननो हादों। कारिगाव ओनसोलाव रांनि मनाखौ नागिरनो थांनाय समाव पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नाजानायाव पुलिसआ दाखाथि बिनय दासखौ आथिङाव गुलि गावना जखम खालामो। मख'नो गोनांदि थांनाय 24 जुनाव आसाम पुलिसआ दाखाथि बिनय दासखौ मेघालयनिफ्राय हमनो हायो। पुलिसनि गुलियाव जोखोम जानाय दाखाथि बिनय दासखौ क'क्राझार आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। दाखाथि बिनय दासखौ बिहारनि थागिबि होनना पुलिसआ फोरमायदों। मख'नो गोनांदि बे इनकाउन्टार खालामनाय जाथायखौ क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाननिसिम साबायखर बावदों ठिकादार बाब्रुबहन बसुमतारी बिथाङा। उरिष्यायाव सासे लाइमोना अनलाइनाव पाबजि गेलेनानै 2 लाख रां खहा जानायनि जाहोनाव गावखौनो दलें लगायना बुथारदों। बे जाथाया उरिष्यानि फालिकुदा पुलिस आउटपस्टनि आनन्दपुर हालामनि बुवासिनि गामियाव सोमजियो। बुवासिनि गामिनि सासे 22 बोसोर बैसोनि लाइमोना अनलाइनाव पाबजि गेलेनानै 2 लाख रां खहा जादोंमोन। जाहोनाव सहायनो हायैनि लाइमोना गावखौनो फुथिना लायो। सिज फायाराव थानाय NLFB आफादनि बाखनायथाव हाबा। क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय डिजिनेटेड केम्पनि NLFB हानजाया क'क्राझार जिल्लानि बिसमुरि थानानि सिङाव थानाय फाबुवाजरा गामिनि दिजेन नार्जारि मुंनि सासे आबादारिखौ 5 बिगा हायाव माइ आबाद गायनानै हेफाजाब खालामदों। NLFBनि गाहाय नेहाथारि एन फानजारि दैदेननाय NLFBनि हानजाया दिनै माइ गायनानै सासे आबादारिखौ हेफाजाब खालामदों। मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो होनाय नंलिया लेपटप। आनन्दराम बर'आ एवार्डनि गेजेरजों मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो आगुनि समफोराव लेपटप होबोबाय थादोंमोन। नाथाय सरकारा बे बोसोराव बे नेमखान्थिखौ सोलायनानै सरकारा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो लेपटपनि सोलाय 16,000 रांनि अनसुंथाइ होनाय जासिगोन। मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आनजादाव सा 22,565 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।